गासिबो माने लोगोआ गारि गोदान बायदोंमोन नालाय ओमफ्राय सालायनायदोंमोन गाज्रि जाबाय गलांबाय ओमफ्राय आरोना बेनो माने फोरोंग्राबो दंफायोमोन ओमफ्राय फोरोंग्रायानो माने सम बावनाय बायदि जादों आरोना माने बे लोगोआ सालायबाय ओमफ्राय हमथाहरनो हायासै ओमफ्राय नै साइडआव नैबेयाव गोलैहैबाय आरो बे न' खाथिनि ड्रेनावनो नै ओमफ्राय जेबो जायासै माबा गलांनानै माबाबाय आरो बोखांनो हाफिनबाय सायाव थाहैदों आरो दैयाव मानसिफ्रा साथाम दंमोन आरोना नैबे ओमफ्राय नै माबा क्रेन गारि लेंहरनानैसो बोखांबाय आरोना गारिखौ एकदम गोदानथारमोन आरो गारिया सानबासोल' जादोंमोन माने सालायनो एसे रोंबायमोन आरो ओमफ्राय दिनैहाय माने गेटनिफ्राय जास्ट दिहुनजेनदोंल'मोन आरोना न'निफ्राय जास्ट स्टार्ट होजेननायावनो बिदि जाबाय आरो माने स्पिड सालायसंदों आरोना ब्रेकखौ लाखिनो रोंस्लाबासै बेयावनो बिदि गलांनाय जाबाय गारि गोदानमोन आरो ओमफ्राय सालायनायनानै नै सेस माबाजोब्बाय गारियानो बायजोब्बाय माने न'नि गलांदों आयनाया बायदों स्क्रेच जाजोब्बायना नै बेनो आरोना ट्रेना नै ओमफ्राय जेबो जायासै माबा गलांनानै माबाबाय आरो बोखांनो हाफिनबाय सायाव थाहैदों आरो दैयाव बेबो दंफायोमोन बेटारिया जेबो जायाखै